दिनैहाय नैबे सितला कमिउनिटि हलावहाय दिनै बे पार्टिनि वार्कार मिट हाबाफारिखौ लानाय जादों। बाहाय गासै खमैबो 2000सिमानो बिभिन्न जनजातिनि आइ आफा रायजो राजा आरो लोगोसे टिएमसि पार्टिनि बिबानगिरि दायथ' गोनां बिब' बिनानाव आइजो बिमाफोर आरो अनजाथाव फिसाफोरा दोबै दोबै जुक्ति जाफैदों। आङो बिजाथि हिसाबै रायजो राजानो बेखौनो मेसेज होनो सानो जे आं रायजोनि थाखायसो बिभिन्न जनजातिनि थाखायसो इयुन जोलैनि बिभिन्न जोंनि लाइमोनफोरनि जौगाथिनि फारसे मावलांनायनि थांखि लानानै आं ओंखारबोदों आरो माखासे बेकग्राउन्डखौ नाहरोबा आंनि बिखयै आइ आफाया गोथौयैनो मिथिखायो जे आं गोबां लाइमोननि थाखाय आसाम बिटिआर भारतनि जौगाथिनि मावबोखाबाय थादोंमोन। दा बे बेकग्राउन्डखौ नाहरोबानो आंनि बिखयै मिथिखायो। बिनिखायनो साफ्रोमबो बावखुंग्रियाव थानाय बिभिन्न जनजाति हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान धर्मजों फाराग गैयालासे दिनै उदांस्रिखौ हास्थायबाय थानायाव दिनै आं बिधान सभानि बे कम्पिटिसनखौ नांनो आङो दिनै ओंखारबोबाय आरो बेहाय रायजो राजायानो आंखौ नागिरदों, टिएमसि पार्टियानो आंखौ नागिरनानै पश्चिम बंगलनि जे सासे गोख्रों आइजो दिनै सोरखाराव थानाय ममता दिदियानो दिनै आंखौ वेलकाम खालामदों। लोगोसे एमपि जे सुस्मिता दे बे बायद'मोनहानो दिनै आंखौ सासे गोख्रों आइजोनि गोनांथि दं जे बिजेपिनि दिनै माखासे रुल रेगुलेसन आइडिय'लजिया थिग नङा, बिनि सायाव आवाज उठायनो सासे गोख्रों आइजोनि गोनांथि दं होननानै बिथांमोनहा दिनै आंखौ बे बिधान सभानि कम्पिटिसनखौ नांनानै बे रायजोनि थाखाय जौगाथिनि थाखाय मावलांनो सौसिलांनो थाखाय दिनै आंखौ स्कप होदों। होनोब्ला जोंनि बिदा फंबायखौबो जेलानाखि बिजेपि सोरखारनि खाथिसिम सौहैयोब्ला फारसेथिं एसे सिमना बारहां जायोबा जिन्ज्रिजों खानानै फिउ बोखथिङो आरो फारसेथिंनि बिदा फंबाया एसे आबाव थांनानै आवाज बाहायनो नागिरोबा फारसेथिंखौबो जिन्ज्रिजों खानानै ज्रामबो बोख्लायो। बेबायदि बिजेपिनि आइडिय'लजिया बेराफारसेजों गोबां आइजोफोरखौ दिनै अरुनदयनि नाम होनानै ओरैबायदि फिदिंबाय थायो, बोखथिंबाय थायो। थाङै थुङै अरुनदयखौ दिनै जाय मोननांगौ बैसोगोरा बैसो गोनां आइजोफ्रा बैसो थांनायफ्रा मोननो थाङा आरो होनायनि उनाव आरो फिट दानफिनो। जेरखम इसार जे मानसिया थैनानै थाङाखै सुबुङा, बै समावसो जों नुबोदोंमोन जे सती जयमतिनि दिनाव पुरुषा थैयोबा आइजोखौ सावफायोमोन। दिनै बेबायदि सिस्टेम बिजेपिनि आखला मावगासिनो दङ। मानसिया थैयाखै, 42खौ दानै दानै गोथाङैनो गोथै सावगासिनो दङ। बेनिखायनो बे आवाजखौ उठायनो आरो रायजोनि जौगाथिखौ मावनो थाखाय आंखौ आइ आफाया दिनै हास्थायनायाव आं ओंखारबोबाय। बावखुंग्रिनि जौगाथिनि फारसेबो मावनो, बिभिन्न जनजातिनि फिसाफोरनि उन्नतिनि फारसे मावनो जायगा जायगा दिनै मुबिलास खालामनायाव आं नुबाय लामाफ्रानो दिनै साक्सेस नङा। गंसे गारि थांबानो ओरैबायदि हाद्रिया खुफुंनानै आइजोफोर सुनानै दोननाय लामनानै दोननाय जियाव हाद्रियानो गुफुंसारजोबो। फारसेथिंहाय मोनसे जे भिलेजजों थांनाय जे हस्पिटालजों थांनाय हारबाङा लामाजों मडेल हस्पिटाल भिलेजनि हस्पिटाल बेयाव थांनाय फैनाय खालामनो हान्थामेला थासारिया थिग नङा। दैमाजों बारनो ओरैबायदि खस्थ', औवा दालांजों गोबां स्टुडेन्ट लाइमोन फिसाफ्रा हान्थिनो खस्थ' जानानै दङ। गोबां जनजातिया बे हस्पिटालाव थांलाय फैलाय खालामनो खस्थ' जानानै दं। बिनिखायनो आसाम एसेमब्लिसिम जुदि आइ आफाया आंखौ एबार सौहैहोखागोन, सौहैयोबा आं बाजेट खालामनानै बे खामानिखौ 100% मावफुंगोन आरो 100% लाइमोनफोरनो दिनै थांना थानायनि आङो दिनै मोनसे गोनां खामानिखौ आं मावनानै देखायनानै गालांगोन।